Eurokids फरायसालिया दान उत्सव फालिनायजों लोब्बा लाखिना आलायारन अनाथ आश्रम फरायसालिनो फरायसाफोरनो कलम खाथा राननानै होदों। कक्राझार सहरजों नांजाबनाय हातिमाटा वार्ड नम्बर 8 आव थानाय Eurokids फरायसालिया गुबुन-गुबुन बोसोराव फालिबोनाय थानाय बायदिनो देग्लायबो अक्ट'बरनि गिबि सप्ताखौ दान उत्सव एबा दान होनाय हाबाफारि फालिदों। दान उत्सव एबा दान होनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिना Eurokids फरायसालिया कक्राझार सहरनि सा फारसे थानाय देबरगावनि आलायारन अनाथ आश्रम फरायसालिनि फरायसाफोरनो खाथा, कलम, पेन्सिल, चकलेट आरो उन्दैफोर गेलेग्रा मुवाफोर राननानै होदों। Eurokids फरायसालिनि गोरायुं निपुरन्जन बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो? तारमाने जों Eurokidsआ एवरी इयार अक्ट'बरनि फर्स्ट वीकखौ दान उत्सव होननानै फालिनाय जायो आरो बे दान उत्सवनि फालिनायनि मेन उद्देश्यआ बेनो जे उन्दैफोरखौ जोंनि स्कुलाव 2.5 बोसोरनिफ्राय जों एडमिशन लायो। माने लाइफ स्किल्सफोरखौ जेखौ रोंनांगौ बुजिनांगौ हलिस्टिक डेभेलपमेन्ट मोनसे लानो थाखाय विभिन्न प्रग्राम लायो आरो बेनि गेजेरावनो नैबे दान उत्सवआव मोनसे बे जाहैबाय दान होनाय डनेट खालामनायखौ गथ'फोरनो उन्दैनिफ्रायनो सोनानै होनाय जे इंलिशाव मोनसे होननाय दं शेयारिं इज केयारिं होननाय दा बे जिनिसा जाहाथे उन्दैफ्रा उन्दैनिफ्रायनो बुजिलाङो सोरबा डनेट होनांगौ सोरखौबा शेयारिं खालामनांगौ बेखौ आरोबाव मोनसे जे जोंहा बे दुनियाव बयहाबो खाफाल गोनां जाया सोरहाबा पेरेन्ट्स थायो सोरहाबा पेरेन्ट्स थाया सोरहाबा सिंगल पेरेन्ट्स थायो बा सोरहाबा सासेबो थाया दा बेबादिनो गथ'फोर दङ बे आश्रमाव खायफा पेरेन्ट्स दङब्लाबो सिंगल पेरेन्ट्स दं आरो खायफा गैया दा बेनि फिलिंसफ्रा माबायदि बेखौ जोंनि गथ' जोंनि Eurokidsनिया जे अनुभव खालामनो मोन्थों होननानै बे प्रग्रामखौ लानाय जायो आरो अल ओभार द वर्ल्ड जेसेबां Eurokidsनि सेन्टार दं बेखौ बे फर्स्ट वीक अक्ट'बराव बेखौ फालियो दान उत्सवखौ। दिनै मा होफैनाय जादों मा बुस्थु राननाय जादों? दिनै जोङो जिहेतु बेयाव क्लास 5सिमनि गथ' थायो नालाय बे हिसाबै जोङो बेयाव खाथा लाबोदों कलम लाबोदों राबार कालार पेन्सिल्स आरोबाव लोगोसे गेलेग्रा माखासे लाबोदों मानो होनबा उन्दै बैसोनिबो दं नालाय गानग्रा जोमग्राबो होफैनाय जादों आरो ओमफ्राय चकलेट्सबो थाबाय गेलेग्रा जिनिस माखासे थाबाय। बर्तमान लोगो नोंथांनि Eurokids फरायसालियाव साबेसे स्टुडेन्टस दं एनरलमेन्ट हिसाबै माबायदि? एनरलमेन्ट हिसाबै जोंनि दानि केपासिटिया जों 50खौ बारा मानो होनबा Eurokidsआ मोनसे माबाखौ बिराद स्ट्रिक्टलि फल' खालायो 1:10 स्टुडेन्ट्सखौ सासे टिचारा जाहाथे 10टाल' स्टुडेन्टखौ नायनो हाथों होननानै नंखायनो जोंनाव एसे एनरलमेन्ट बुरजा फैयोबाबो जों माबानाय जाया जेला केपासिटि इमप्रुभ जागोन जोंनाव अब्ला मास्टार सासे सोदेरनानैसो जोङो स्टुडेन्ट एनरलमेन्टखौ बारायनो हायो आरो दा जोंनाव 50 दङ गासै। धन्यबाद। হয় আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল সৰু ল'ৰা ছোৱালীক শিকোৱাটো পজিটিভনেছ সিহঁতৰ ভিতৰত আনা যে দান কৰিলে কি হয় চেৰিটি কৰিলে কি হয় নিজৰ বস্তুবিলাক শ্বেয়াৰ কৰিলে এটা হেপিনেছ আহে সেইটো বস্তু সিহঁতে যাতে বুজি পায় সেইটোৱে বিচাৰিছোঁ আমি সেইকাৰণে আমি এইটো দান উৎসৱটো পালন কৰি আছোঁ। এইখন আশ্ৰমৰ যে শিক্ষক হিচাপে মই এজন শিক্ষক হিচাপে এইটোৱে বিচাৰোঁ যে প্ৰতিজন ছাত্ৰ ছাত্ৰী যেন নিজৰ মানে আমি এজ এ টিচাৰ সিহঁতক ভালকৈ শিকাব পাৰোঁ খালি পঢ়া শুনাৰ নহয় মই সকলো এটা বাচ্চাক ডাঙৰ দীঘল কৰিবলৈ বিবেক বুদ্ধি প্ৰেজেণ্ট অফ মাইণ্ডছ তাৰপিছত পঢ়া শুনাৰ লগতে কেনেকৈ মানুহৰ লগত বিহেভিয়াৰটো মেনাৰ্ছবিলাক সেইবিলাক চব বস্তু দি আমি সিহঁতক ডাঙৰ দীঘল কেনেকৈ কৰিব পাৰোঁ সেইটোৱে বিচাৰোঁ। क'क्राझार मक्राफारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कोर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्राफारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing, midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course ni सोलोंथायखौ एसेसमेन्ट खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4 स्टोरिड
RCC residential building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाफानो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 इयार्स कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 इयार्स कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेशना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो किन्तु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स जिएनएमआ 3 इयार्स कर्स